हेलो एवरीवन गुड मर्निं गासैनिसिमबो नै दिनै आङो न'आव थांनो ओंखारफिनबाय माने आङो ससे फैनाय समखौथ' एसेबां भिडिअ क्लिप्स लानो मोनासै थेवब्लाबो आङो नै दिनै आङो निउ बङाइगाव स्टेशननि ब्रिज सायाव दङ आं दायो आङो थांसिगोन फुंनि सिफुं गारिजों थांगोन आरोना दायो रङिया थांगोन इनिफ्राय दायो बिनि थांनाय नुथायफोरखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होनना सानबाय आङो दाख्लैबावैथ' आङो फैनाय समाव आङो माने हरावसो सफैदों नालाय हराव सफैनायखाय माने एसेबां मोजां जायगाखौ नुदिया नालाय दायो आङो बे जोंनि निउ बङाइगावनि स्टेशननि एसे नुथायफोरखौ एसे दिन्थिनोसै साननिखौ हरनिखौथ' दाख्लै एसे एनैबाबो नुखाबाय नोंथांमोना दायो साननिखौ एसे दिन्थिनोसै आरोना आङो आरो मा खामानियाव फैदोंमोन बेखौ आङो उननि भिडिअनि गेजेरजों आङो न'आव सहैबाथाय नोंथांमोननो फोरमायसिगोन आरोना दायो आङो बिनिफ्राय आङो मथथे रङियासिम थांनाय नुथायफोरखौ एफा एनै शेयार खालामलांनोसै नोंथांमोननो दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो एसेब्लाबो मोजां मोनोबा थुदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आरो दायो आङो फाइनालि आङो ओंखारबोबाय न'निफ्राय ओंखारबोनानै आङो दायो निउ बङाइ फारसे आङो आवगायगासिनो दङ दायो गारि सायाव दङ दायो आङो दसे उनावनो स्टेशन मोनहैगोन दायो थांगासिनो दङ नोंथांमोना आंजों लोगोसेनो भिडिअसखौ नायलांबाय थानो हागोन जाय बिथांमोना आंनि भिडिअसखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनगिरि नोंथांमोना आंजों लोगोसेनो नायलांफानो हागोन बेजों लोगोसेनो जाय बिथांमोना आंनि भिडिअसफोरखौ नायनानै एसेबाबो मोजां मोना बिथांमोना नायाबाबो जेबो नङा आरोना आंनि फारसे जेबो साननांगौ गैया नोंथांमोननि गोसो जाय बिथांमोना आंनि भिडिअसखौ नायनानै मोजां मोनो अननानै आंनि भिडिअसफोरखौ नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय बेजों लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयार खालामनायाथ' नोंथांमोननि आखायावनोसै नोंथांमोना जि सानो गोसोआव जि सोमजियो बेजोंनो नोंथांमोना मावलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दै नै नुनो हादों निउ बङाइगाव स्टेशन नैथिंजाय मालगारि फैगासिनो दं गंसे मालगारिखौ नुनो हागोन नै मालगारि गंसे गारना बेयो माथिं थांगोन मिथिया ओरैजाय थांगोन खोमा इयो आलिपुरदुवारफोरखि थांनो हागौ थाव गारि पेट्रल पाम्प पेट्रल गारि पेट्रल गारि नुबाय दिन्थिफैदो दायो बङाइआवनो दंगासिनो दङ दसे उनाव फैसिगोन जोंनि ट्रेनाबो 8टायाव फैगोन आरोना 8टा 10 ना 17 दं खोमा लेट जाना फैदों नङाबाथ' 7टा 10फोरावनो फैयो नै बिथिं नुनो हादों गाखोग्रा ओंखारग्राफोरखौ नैबिथिं जाहैबाय नैबे फिरफिला थिखांनाया जाहैबाय टिकेट काउन्टार ओरैजाय गाहायजा ओंखारलांबानो नैबिथिं गाहायथिं ओंखारलांबानो टिकेट काउन्टार आरोना नैथिं ट्रेननि मानसि नेगासिनो दङ दायो नोंथांमोननोथ' एसेबां आङो माबाखौ दिन्थिनो हायासै थेवब्लाबो गोजौखिनिखौ दिन्थिबाय आरोना गोजौखिनिनि नुथायखौ एसे दिन्थिबाय दायो थाबायनानै आङो सिंखै थांनोसै माने बाराद्राय देखायबाय थानाय जायगाखौबो देखायबाय थाजाया मानो होनना बुङोबा नोंथांमोनाथ' गासिबो बे जायगायाव थानायफोराथ' मिथिखायो किसुमान बे जायगायाव गैयैफोरा नुनाय बायदि एसे एनै जायगाखौ दिन्थिबाय आरोना आङो बिथिंजाय मालगारियाव फैगासिनो दङ नै दानि बावै फैनाया नै खारगासिनो दङ मालगारियाबो नै दायो आङो थांफिनगासिनो दं गाहाय फारसे जोंनि ट्रेनाबो फैनो सम जाखासिगोन बेनिखायनो आरोना ट्रेनानो दाबो जोबाखै मार गोलावखा आरोना थाव गारिबाथाय बिराद गोलाव जायोलै दाबो जोबाखै नुबायना बा मासि गोलाव ट्रेनलै बियो नायदो अयथासार गोलावखा बिथिंथ' खर'आव बबेयाव मोनहैखो पात्ता गैया नायदो बिराद गोलाव थायोलै ना मालगारिफोरा माने थावनि गारि जाहैबायथ' पेट्रल गोजा आरोना बियो नायदो ओरैजाय जोबथा फैबाय नै नुनो हादों नोंथांमोना निउ बङाइगाव जांक्सन बेयाव दं दायो दसे नेनाय समावनो नै दायो गंसे आरो मालगारि गंसे फैबावबाय बे मालगारियानो जाहैबाय नोंथांमोना नुगासिनो दायो JCBल' लाबोदों आरोना JCB गारिल' आरोना बेयाव अनलि मोनफ्रोमबो दाब्बायावनो माने JCBयानो गोजाखा आरोना बेयाव JCBनि मालगारि होननांसिगोन JCBनि मालगारि होननांसिगोन बेखौ नोंथांमोना नुगासिनो दं दायो गोबां गोलावखा आरोना गैयाबाबो खैथा दाबा दङ बिनिबो बांसिन दं आरोना बेयाव JCB गारिया मानो होनना बुङोबा बेयाव सानबाबो सानख'लायनो हाया आरोना नुनो हादों नोंथांमोना उनथिंबो दिन्थिहरदों आङो बारा मोजां सिनायस्लाबा केमेरायाव खिन्थु आङो उनहालागै नुहुरदों आरोना नै जुम खालामदोंमोन थेवब्लाबो एसेबां नुथायखौ एसेबां सिनायहरनाय जायाखै आरोना नै दायो आङो खाथियाव फैनानै नोंथांमोननो एसे दिन्थिबावबाय एसे खाथियावनो फैनानै देखायफैबाय दहाय एसे गोजाननिफ्रायमोन नालाय बारा मोजां नुवाखैमोन दायो एसे खाथियाव नै ट्रेना फैबाय दायो जोंना ट्रेना फैबाय बेयावनो थांगोन आङो नैबे ट्रेनाव फैबाय नुबायना फैगासिनो दं नै बेनो डाइरेक्ट गुवाहाटि थांखागोन आरोना बियो फैबाय दायो सफैबाय अलरेडि आङो गाखोसिगोन बे ट्रेनजोंनो आरोना दायो बे ट्रेनाव थांगोन नायदो ओइ मानसिफ्रा लाइन जाबाय बेयाव गाखोसिगोन आरोना गाखोखांनानै ट्रेना खारबाय आरोना दायो गाखोखांनानै ट्रेना खारदों नोंथांमोना नुनो हादों दायो गारि खारबाय आरोना खारनायजों लोगोसेनो नायदो लामा सेरनि ट्रेन आलि सेरावबो माने गोबां लामा थायो नालाय गारि खारनाय बाइक खारनाय बायदि लामा थायो नै लामा सेराव थिग बेफोरबायदिनो ट्रेन आलिनि सेरावनो लामा दङ बेजोंनो साइकेल बायदिसिना गारिफोरबो खारगासिनो दं आरोना दायो जोंनि ट्रेना खारगासिनो माने बङाइ बारबो हमबाय आरोना एसे माने बारनो हमबाय आरोना जायो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम अबाव थांगोन नोङो अबाव थांगोन
Ayong, ubi jegio. Hah? Ubi jegio. Mincia. Itu tuh. Mincia. Ubi jauh tanggut. Tuh Romeo tanggut. Belum dia. Nuau ubi ya. Hah? Nuau ubi ya. Dua. Dua kan kecil. Ubi kiniau. Terbaik bar Bङाइगावनिफ्राय गोजाम बङाइगावनिफ्राय नै मानसिफोरा नै नों बायदि थाबायदों सासे गथ' नै नों बायदि थाबायदों नुबाय नै बे गथ'आ बिराद दुस्थ' मासि थानानैबो नै बेयावसो गाखोदों नै न' फरायनाय न'आव दां मानिबा गिदिंदों माबा सोर बायनाय Hah? नों सोर बायनाय Madai. मादैया होदों जानो नोंनो Oh, hedeng. होथाराखै बे Hedeng. बबाव थांगोन होनदोंमोनलाय नोङो Rumia. नोंसान न'आव बबाव Di Masira. गामियाव Hah? गामियाव Rumah. ट्रेन मोनबाय नै ट्रेन लाखिनाय दं ट्रेन खर' स्टेसन मोनसिगोन माबा मोनसे स्टेसन मोनसिगोन जोंनि ट्रेना ओइ गेदेरा जादों माथो खर'आ नै नुरबाय गेदेरासो खारदों माबा स्टेसन मोनसिगोन आरोना नै जोंना दाना Rumia गोजानथार जोंहा दाना नै दायो गासैबो जिरायनानै दंजोबो मानसिफोरा माने बारा ट्रेनाव मानसियानो गैखाया आरोना गोबां खम आरोना सिफुं ट्रेनाव खिन्थु गोबां खम जायो आरोना बारा मानसि जाबाङा मानो होनना बुङोबा खाथिनिफ्राय खाथियाव थाङो नालाय फैयै फैयै आङो नोंथांमोननो देखाय फैगासिनो दं नालाय दहायनिफ्रायनो आं फैगासिनो दंखायो देखाय दायो आङो सुरुपेटा सफैबाय आरोना बिराद लेट ट्रेना सिफुंगारियाव गाखोजायालाय जानला मोनला बिराद लेटखा आरोना एकदम जिरायनो बालायलायबाय आरोना दा साननैसो मेगन मोदैयाबो जागासिनो दंखायो एसेबां थिग नङा उन्दुनाया बेसेबां गद जायाखै आरोना माने बुंथाव जाया आरोना अबस्था गैया आरोना माथो खालामनो उपाय गैया दायो नेबावनांसिगोन 1 घन्टा बायदि ट्रेनानो लाखिबाथाय माने खारनो नागिरा आरोना बांसिनानो लाखिथाबबाय थायो आरोना माथो खालामनो उपाय गैया दायो आङो थांबाय थानि दसे सम आरो नायलांबाय था नुनो हादों नोंथांमोनानो ट्रेना इदिनो लाखिना दङ बिराद लाखिबाय गाधा आरोना ट्रेनानो खाराबो खारा बे सुरुपेटा बायदि स्टेसनाव सोरबा ट्रेन लाखिबायलै इमान अबस्थायानो गैया आरोना फिसासो एसेनि फिसा स्टेसनावनो बिदि ट्रेन लाखियो एकदम लाखिबाथाय एकदम जिराय बालायलायबाय आरोना बोरैबा उन्दुनो ओंखारनायजों जाबजों एकदम माला सहैगोनसो जागासिनो दं आङो दा एकदम खाराखैनो उन्दुदो इयाव 10 मिनिट बायदि लाखिबायानोखा इयावनो बेफोरबायदि स्टेसनावनो बिदि लाखियोबा सिफुं गारियाव गाखोजायालै सिफुं गारिया फुंनि सिफुङा एकदम बिराद लेटथार नुनो हादों नै ट्रेना बिथिं लाखिना दङ ओरैजायबो खर'खैबो नायना लादो नाय खर'खै माबायदि एकदम खालि एकदम लांदां फिसा स्टेसन नालाय मानसिबो एसेबां जाया माखौबा एसे लाखिबाय थानो मोनो हिसाब गैया नायदो नै बेनो खोमा माबाया टिकेट काउन्टाराबो आंथ' ओंखारफेराखैबो बेनो जानांगौ ओमफ्राय नै बिथिं नायदो 1 नम्बर प्लेटफर्मा बेनो नै खाथियाव ओमफ्राय माबा कृष्ण ना मानिबा मन्दिर फिसा दङ गणेश खोमालै गणेश दायो फाइनालि एकदम माने रङिया स्टेसन सफैबाय नोंथांमोना नुदों दायो रङिया स्टेसन दायो मानसिफोरनि ओंखारनाय बिबांफोराबो गोबां सोमजिनो हमबाय मानो होनना बुङोबा स्टेसन मोनफैबाय नालाय दायो ओंखारनाय धुमधाम जाबाय आरोना मानसिफोरा जेसांखिनि स्कुलिया गथ'फोरखौ नुनो हादों नोंथांमोना स्कुलिया गथ'फोर दायो बेलासि सम जाफैबायानो नालाय फैयैनो ट्रेना गोबां लेट नालाय दायो स्कुलिया गथ'फोरा माने ओंखारनो हमबाय गावबा गावनि जायगायाव सफैबाय नालाय ओंखारबाय बिथांमोनाबो दायो गोबां मानसि खोन्दो नुनो हादों नोंथांमोना नायबाय फैनानै नै दायो बेखिनियाव सफैबाय आङो रङिया स्टेसन बारबोनानै माने बेखिनियाव नै टंलानि स्टेसननि एसे ससे बारबोनानै माने गोबां मानसिनि बिबां नुनो हादों नोंथांमोना माने ट्रेना नै नायदो लाखिदोंमोन इयाव लाखिफैनाय समाव लाखिनाया माने लाखियाखैमोन आरोना बेयाव माने खारबाय थानाय ट्रेननि सिगाङावनो सासे आइजोआ माने बारस'नानै होनाय जाबाय बेयावनो माने एक्सिडेन्ट जादों आरोना सासे बुरै मानसि आरोना बिनि एक्सिडेन्ट बिनि थाखायनो ट्रेना लाखिनानै थानो गोनां जादों बेयाव बायध'था जादों बेयाव गोबां मानसिफोरनि नुथाय नुनो हादों नोंथांमोना नोंसोरो नायदों आरोना नैबे सिङावनो गोलैनानै दङ नै ट्रेननि आं आखाइ होदोंना बिनि सिङावनो गोलैनानै दङ आरो बुरै मानसि सासे